हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF दोलोनि मोनबा रादाय दिनैनिफ्राय BTCनि मोन 40 बियाबाव जागायबाय मोनबा गेरेन्टिनि अनसुंथाइनि चेक आरो हा पाट्टा राननाय हाबाफारि। बा गेरेन्टि गोनां बिथांखिफोरखौ दिनै रानना होबाय हाग्रामा महिलारि दैदेननाय सरकारा। थांनाय BTC बिसायख'थियाव खोथा होनाय बायदियैनो दिनै BPF दोलोआ मोन 40 बियाबाव मोनबा गेरेन्टि गोनां बिथांखिखौ रानना होयो। चिराङावबो मोन 7 BTCनि बियाबाव रानना होयो आरो 13 नं सिडली बियाबावबो मोनबा गेरेन्टि गोनां बिथांखिफोरखौ राननाय जायो। खासिकत्रानि बेराथि नब्लाङाव बे हाबाफारिखौ बानजायो। बिथांखिफोरखौनो रानना होयो BTCनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा फानिराम ब्रह्म, MCLA सुकुर सिंह मुसाहारि, MCLA जेम्स बसुमतारी, BTCनि नेहाथारि फामि ब्रह्म। गासै सा 2,313 मुलाम्फागिरिफोरनो राननानै होनाय जायो आरो 13 नं चिरां बियाब हिसाबै गावसुंथा गौथुमा गासै 833 गाबारि मुलाम्फा मोनग्राफोरा आरो 1,250 बेकार लाइमोनफोरनो सा 100 सा 20 बेंगुरा आरो सा 10नो हानि पाट्टा राननानै होयो हाग्रामा महिलारि दैदेननाय BTC सरकारा। थांनाय BTC बिसायख'थिनि सिगां जोंहा मान होजाथाव BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया खोथा होदोंमोन जे मोनबा गेरेन्टि हा पाट्टा होनाय, जोंनि बेकार मानसिफोरनो 2 लाख होनाय, सेल्फ हेल्प ग्रुपनो फैसा होनाय आरो बे गोरिबफोरनो फैसा होनाय आरो बैसो जानाय मानसिफोरनो आरो बिकलांगफोरनो होनाय जिखिनि मोनबा गेरेन्टि, बे मोनबा गेरेन्टिखौ दिनै जोङो चिरां जिल्लानि सिङाव थानाय चिरां समस्तियाव प्रथम जोङो बे जिखिनि मोनबा गेरेन्टि, बे मोनबा गेरेन्टिखौ जोङो होजेनबाय। चिरां जिल्लायाव बेसेबांसो मुलाम्फागिरिफ्रा मोननो हादों? चिरां जिल्लायाव दिनैहाय जोंहा जों जिखौ हिसाब खालामदों आवगाय जेरैहाय बुंनाय बेबायदिनो जों होगोन। 2 लाख 2 लाखखौ जों होगोन आरो जिखिनि बे सेल्फ हेल्प ग्रुपनो जों जेसेबां होनदों 15,000 जों बेखौ होगोन। माने मोनसे समस्तियाव जों नुदों जे खासा-खासि माने 833थासो सेल्फ हेल्प ग्रुपआ मोनगोन प्रथम बोसोरावनो आरो बेबादिनो बोसोरे बोसोरे होलांबाय थागोन। सेम बुस्थु एखे बुस्थु माने जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनो बेखारफोरनो होनायाबो बेनो जागोन। बिदिनो होलांबाय थागोन 2 लाखै आरो जोङो सेल्फ हेल्प ग्रुपनो 15,000 बेवबो होलांबाय थागोन आरो जिखिनि जोंहा आसनि दं जिखौ जों खोथा होदों बे खोथाफोरखौ जोङो माने बोसोरे बोसोरे